गिबियावनो 100K एबा 1 लाख साबस्क्राइबार्स खालामनानै होनायनि थाखाय गासै नायगिरि बिथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ जासिहरनाय थाबाय। खुलुमबाय, गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय। आं सिबिरानि ब्रह्म। आसा खालामो नोंथांमोनहा गासैबो मोजाङैनो दङ। नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय। अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। चिरां जिल्लानि हिमालय हटेलाव मैया UPPL दोलोआ गुबुन गुबुन बियाबनि कोअर्डिनेटरफोरजों जथायै सावरायलायदों आरो दोलोनि गुबुन गुबुन खामानि मावनो थाखाय गोदान कमिटिबो दाफुंदों। बे हाबाफारियाव बाहागो लानानै BTCनि गाहाय प्रमद बर' बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायथिदों दि थाबैनो आद्रा थानाय बिजाथिफोरनि मुं फारिलाइखौ फोसावनानै होनाय जागोन। UPPL हान्जानि आखायाव दा मोनस्नि मासि दंबावो होननानैबो फोरमायनायजों लोगोसे बेनि अनगायैबो मोननै मासिनि थाखाय BJPजों सावरायलायगासिनो होननानैबो बुंथिदों। बेजों लोगोसेनो बिटिआरनि बाहेरायावबो UPPLनि बिजाथि फसंनो थाखायबो सावरायनाया जागासिनो दं होननानैबो बुंथिदों बिथां प्रमद बर'आ। बेनि अनगायैबो बिजनि बियाबाव UPPLनिफ्रायबो आरो BJPनिफ्रायबो बिजाथि बिदों, बेनिखायनो दासिमबो थि जाथ'वाखै। सावरायनाया जागासिनो दङ होननानैबो फोरमायथिदों बिथां प्रमद बर'आ। 50,000नि बांसिन रां लानानै ओंखारनो थाखाय गासै सरासनस्रा सुबुङानो एसेब्लाबो साननो गोनां जादों, मानोना दा रायजोआव बिसायख'थिनि थाखाय मडेल कड अफ कन्डाक्ट सोलिगासिनो दङ। 50,000नि बांसिन रां लानानै ओंखारोब्ला हमजानोबो हागौ। मडेल कड अफ कन्डाक्टखौ नोजोर होनानै सानफ्रोमबो गुबुन गुबुन जिल्लानिफ्राय जौ आरो लाख लाख रां फ्लाइं स्क्वाडआ हमनो हागासिनो दङ। फ्लाइं स्क्वाडनि गोख्रों सिग्रोमनायाव फिन बङाइगावनिफ्राय लाख लाख रां हमनो हादों। हमनो मोननाय राङा गासै 12,50,000 रां। AS 19E 3184 गारि सिंनिफ्राय बे रांफोरखौ हमनो हादों। रां हमजानाय बिगोमानि मुङा बिभास बर'आ। फ्लाइं स्क्वाडनि सोंनायाव बिथां बिभास बर'आ फिननाय होदोंदि बे 12,50,000 रांखौ बिथाङा हा बायनो थाखायसो लांनो नागिरदोंमोन। बङाइगाव फ्लाइं स्क्वाडआ दा बेनि सायाव सोंथि खालामनाय खामानिखौ मावगासिनो दङ आरो नायबिजिरनाय खामानिखौबो मावगासिनो दङ। थारैनो बेफोर रांखौ बिथाङा हा बायनो लांमारदोंमोन ना गुबुन खामानिनि थाखाय लांदों बेखौ समासो खोन्थासिगोन। 2020 मायथाइनि बर' रावनि साहित्य एकाडेमि बान्थाखौ फोसावनानै होबाय। मख'नो गोनांदि बर'फोरनि गेजेराव 2005 मायथाइयाव बयनिख्रुइबो गिबिसिन साहित्य एकाडेमि बान्थाखौ गेदेमा लिरगिरि डक्टर मंगल सिं हाज'वारि बिथाङानो मोननो हादोंमोन। बेनि उननिफ्रायनो बोसोरफ्रोमबो बर' रावजों थुनलाइ सोरजिनानै आरो गुबुन रावनिफ्राय राव दानस्लायनानै गोबां लिरगिरिफोरानो बे बान्थाखौ मोनबोनो हादों। मैया साहित्य एकाडेमिनिफ्राय बर' आयदानि गासै 3 बिफाननि साहित्य एकाडेमिखौ फोसावदों। बे 3 बिथिंफोरा जादों बर' थुनलाइ सोरजिनायनि थाखाय, खुदिया थुनलाइनि थाखाय आरो लाइमोन थुनलाइगिरिनि थाखाय। मख'नो गोनांदि साहित्य एकाडेमि बान्थाखौ गोथेनाय लामायाव गोदान आगान सुंद' सल' बिजाबनि थाखाय गेदेमा लिरगिरि रुंसारि धरनीधर औवारि बिथांनो होनाय जाबाय। खुदिया थुनलाइनि साहित्य एकाडेमि बान्थाखौ गथ'सा बिसम्बि बिजाबनि थाखाय डक्टर अजित बर' बिथांनो होनाय जाबाय आरो लाइमोन साहित्य एकाडेमि बान्थाखौ आबै आबौ आरो आं बिजाबनि थाखाय निउटन के बसुमतारी बिथांनो होनाय जाबाय। बिसायख'थिया खाथिनिफ्राय खाथि सौफैनाय लोगो लोगोनो गावजों गाव सोंखारिलायनायफोराबो बांनायनिफ्राय बांनो हमबाय आरो थासारियाबो गुदुं जाबोनो हमबाय। बे समावनो मैया BJPनि दैदेनगिरिखौ गोफार हाथियारजों सुथारदों। बे जाथाया तिनसुकिया जिल्लानि मार्गेरिटा बियाबनि सिङाव बरदुमसायाव जादों। सुथारजानाय BJPनि दैदेनगिरिनि मुङा देबानन्द गगৈ, 48 बोसोर बैसोनि। बिथाङा तिनसुकियानि BJPनि दुमदुमा नगाव बुथ कमिटिनि आफादगिरिमोन। गिबियाव बिथांखौ गोफार हाथियारजों गाज्रि जोखोम खालामग्रोदोंमोन, उनाव फाहामथायनि थाखाय फाहामसालियाव लांनायाव जिउ गोमाहैदों। बुथारग्रा दुथाङा देबानन्द गगैनिनो एखे गामिनि, मुङा जयचन्द्र गगৈ। बिथांखौ पुलिसआ हमबाय। मा जाहोननि थाखाय बुथारदों बेनि सायाव पुलिसआ नायबिजिरनाय खामानिखौ मावगासिनो दङ। बेराफारसेथिं ओनसोलनि सुबुंफोरा राजखान्थिनि थाखायनो बे जाथाया जादों होननानै फोरमायथिदों। भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। लोगोसे नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लोगोसे बेल आइकनखौबो क्लिक खालामदो, जाहाथे गोदान गोदान भिडिअ लानानै आं फैयोबा नोंथांनाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। एस'सिएशन फर डेम'क्रेटिक रिफर्मस ADRआ 2016 मायथाइनि आसाम बिधान सभा बिसायख'थियाव बिजाथिफोरा बिसायख'थि गेलेनो थाखाय बेसेबां रां खरसा खालामदों बेनि सायाव मोनसे रिपर्ट दिहुनदों। ADRआ आसामनि सा 126 MLAफोरनि सायाव आरो बेनिनो सा 11 मन्थ्रिफोरनि सायाव रिपर्ट दिहुननाय बायदिब्ला
सा 126 MLA नि मादाव बक'नि कंग्रेसनि MLA नन्दिता दास बिथाङानो बयनिख्रुइबो बांसिन बिसायख'थि गेलेनायाव रां खरसा खालामदों गासै 27,29,000 रां। बिथांनि उनाव चयगावनि कंग्रेस MLA रिकिबुद्दिन आहमेद गासै 26,47,000 रां बिसायख'थिनि थाखाय खरसा खालामदोंमोन। बिथांमोननि अनगायैबो 11 मन्थ्रिफोरनि मादाव बांसिन रां खरसा खालामनाय मन्थ्रिफोरनि मादाव सेथियाव दङ आसामनि चिफ मिनिस्टार सर्बानन्द सन'वाल। बिथाङानो बिसायख'थिनि थाखाय बयनिख्रुइबो बांसिन रां बाहायदोंमोन गासै 25,26,000 रां। बिथाङा 2016 मायथाइयाव माजुलिनिफ्राय बिसायख'थिखौ गेलेदोंमोन। नैथियाव दङ बिथांनि उनाव AGPनिफ्राय एग्रिकालचारनि मिनिस्टार अतुल बरा गासै 22,44,000 रां। बिथांनि उनाव दङ रांखान्थि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा गासै 22,09,000 रां बाहायदोंमोन। मख'नो गोनांदि BPFनिफ्राय रिहन दैमारि बिथाङा बिसायख'थिनि थाखाय 10,75,000 रां बाहायदोंमोन। जुलिनि बोथोर गोबाङानो जुलि लागासिनो दङ। बेनि मादाव खायसेया गोसो गैयाब्लाबो जानांदों आरो खायसेया जुलि जानो गोसो जाब्लाबो जरा नागिरनानै मोनाखै। बेबायदिनो आजिम मन्सुरि 26 बोसोर बैसोनि UPनि सासे सेंग्राया गोलाव समनिफ्रायनो जुलिनि थाखाय हिन्जाव नागिरदों नाथाय मोननो हायाखै। न'निफ्राबो हिन्जाव नागिरनायाव मदद होआखै जायनि थाखाय बिथाङा जेरैबो लामा गोथे जानानै UPनि सामलि पुलिस थानायाव थांनानै पुलिसनिसिम मदद बिहैदों। बिथाङा माब्लासिम हाबा जायालासे थाबावगोन होननानै हिन्जाव गोदान नागिरनानै होनो थाखाय पुलिसफोरखौ खावलायहैदों। बिथाङा फोरमायथिनाय बायदिब्ला बिथाङा 2 फुट 3 इन्सि गोजौनि जायनि थाखाय थोजासे रां खामायसेयावबो रावबो हिन्जावानो जुलिनि थाखाय राजि जाया। नांगौसिबां गोजौ नङिनि थाखायनो फरायसालियाव फरायनायनिफ्राय दासिम गोबां मिनिबोजादों होननानै दुखु फोरमायथिदों। बेनि थाखायनो बिथाङा पुलिस थानायाव थांनानै पुलिसनिसिम जुलिनि थाखाय हिन्जाव गोदान नागिरनानै होनो खावलायहैदों। मिरु थुनलाइ आफादा क'क्राझाराव मैया खौरांगिरि मेल खुंदोंमोन। बे मेलनिफ्राय बिथांमोनहा खौरांगिरिनि गेजेरजों माखासे खोथा फोरमायथिदों। बिसायख'थिया खाथिनिफ्राय खाथि सौफैनायलाय बिसायख'थिखौ नोजोर होनानैनो बिथांमोनहा माखासे खोथा बुंथिदों। सेथियाव दङ बर' थुनलाइ आफादनि दैदेनगिरि एबा सोद्रोमाफोरा आफादनि मुं लानानै राजखान्थियाव बाहागो लानायनिफ्राय गोजानाव थानांगौ। बाहागो लायोब्लाबो बर' थुनलाइ आफादनि मुं लानो मोननाय नङा होननानैबो बुंथिदों बिथांमोनहा। नैथियाव दङ जायखिजाया राजखान्थि दोलोफ्रा बिसायख'थिनि मुङाव बर' थुनलाइ आफादनि फिरफिलाखौ बिरहोनो बा बाहोनो मोननाय नङा। थामथियाव दङ गाज्रि मुं सुनानै बांसावनाय अपमान खालामनाय आरो आनपार्लियामेन्टारि वार्ड्स जेरै गाज्रि सोदोब बाहायनानै बिथांमोनखौ सोंखारिनायनिफ्राय गोजानाव थानो थाखाय खावलायदों। मानोना बर' थुनलाइ आफादा सिगांनिफ्रायनो राजखान्थिजों लोब्बा गैया आरो गेजेरनि जानानै बर'नि राव थुनलाइ आरो हारिमु जौगानायनि थाखाय खामानि मावबोदों आरो बेफोर खामानिखौ बर' थुनलाइ आफादनि मानगोनां आफादगिरि आरो नेहाथारिफोरा मावबोदों। ससियेल मिडिया इउटुबफोराव बिथांमोनखौ सोंखारियोब्ला रावबो सुबुङानो बर' थुनलाइ हारिमु राव जौगानायनि थाखाय खामानि मावनो ओंखारबोनाय नङा होननानैबो बुंथिदों बिथांमोनहा। बेनि अनगायैबो बर' थुनलाइ आफादनि सायाव सोरबाफोर माबाफोर गोरोन्थि नुयोब्ला ससियेल मिडियाफोराव बांसावालासे एबा सोंखारियालासे थोंजोङै बर' थुनलाइ आफादनि सोद्रोमाफोरजों सावरायफैनो थाखायबो खावलायहरदों। मानोना सावरायलायनायनि गेजेरजोंसो जेंनाया सुस्रांजागोन आरो बर'फोरनि गेजेराव गोजोन थासारिया थागोन। बेजों लोगोसेनो बर'नि गेजेराव गोजोन खौसेथि आरो जौगानायाबो थागोन होननानै बुंथिदों बिथांमोनहा। भारतनि आइजो क्रिकेट गेलेगिरि मिथाली राज बिथाङानो भारतनि मादाव गिबिसिन आइजो क्रिकेट गेलेगिरि जाय इन्टारनेशनेल क्रिकेट गेलेनायाव 10,000 रान्स बानायनो हानाय जाबाय आरो बुहुमनि मादावनो नैथि आइजो क्रिकेट गेलेगिरि जाय 10,000 रान्स खालामनो हानाय जाबाय। बिथाङा साउथ आफ्रिकायाव जानाय 3rd ODI गेलेनायाव बे रेकर्डखौ खालामनो हादों। फुटबल गेलेनाय नायनो मोजां मोनग्रा बिथांमोननि थाखाय गोजोनथाव खौरां। इन्डियान सुपार लिग ISLआव दिनै फाइनाल गेलेनाया जागोन। दिनै मुम्बाइ सिटी आरो एटिके महन बागाननि गेजेराव मोनाबिलि 7:30 रिंगानिफ्राय फुटबल गेलेनाया जागायगोन। दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअ'जों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो लोगोसे लाइक कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।